ब्रा बुरेला बुलाय नोंना बाथाय खालि बे नेगेटिभखौल' सानो बे नोंनि मिथिनायखौसो बुंनो दा आङो सेंग्रा बेबायदि जाया नामा ओइ बुरै बे महर मुस्रिखौल' देलायबाय थानानै मा जानो गोसोखौ मोजां साफा लाखिनोब्ला मुसुनोबो नांगोन फुङाव मेथाइ खननोबो नांगोन अब्लासो नैबे माइना फ्रेस जायो फ्रि जायो मिथिबाय जायाफ्रामा अबेबा सिंगार बायदि नुदों महरखौ साफा खालामस्लाय गोसोखौ साफा खालामना लालै बुरै बोराय बे बुरैदों होननानै आङो बिदि दांथा बिग्लि थानांगौ जाहैबाय बे मरुथाव नुवाखै नोङो मरुथाव माथो नों बायदि केन्द्रफ्रायावसो बुरै बुरै मानसिनि हिनजावफोरखौ लायै लायै थांगासिनो बुरैया बुरै होननानै दाग्लिग्लि थाबा नों मोजां मोनगोन बे बर'नि निउस चेनेलफोरखौ दानजोबना होसिगोनलै आङो खालि जाबा दाजा बे मानो हिनजाव लाखाना खारनाय आरो सोरजोंबा माबा बदनाम जालायनाय बेखौनो होदलाबाय थायो गुबुन कान्ट्रिफोरनि दावहा नांनाय जुद्ध नांनाय बेफोरखौथ' हगारना हो ए बोराय नों मालाय थानो हागोन बे मालायनि हिनजावफोर गावदांदां मोनसे गावदांदां नुबा नों मालाय लाबो जानुगोन नोंबो लाबोगोन बुरियाथ' देलायनानै गावदांदां जासिगोन आंहाबोथ' देलायाबो जानाय नंलालै